हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों माखासे गोनां रादाबफोर फोरमायलायनो नागिरदों। दा बाहाय नुनायफोरखौ नोंथांमोनहा जेब्लासो नायलांबा मिथिगोन। दा बाहाय मा दङ फैदो फारि नायलांदिनि। फार्स्टआवनो दङ जे दिनै गहपुराव एबसुनि गाहाय आफादगिरि महरै बिबान लाफिनबाय दिपेन बर' बिथाङा। आरो बिथाङा आफादगिरि मासि लाफिननानै बुङोदि मावनो बाथ'बायमोनब्लाबो आफादा जाबसिननायलाय फिन मावफिननो आवगायबाय। आरो बे समाव आफादगिरि महरै बिबान लानानै बर' हारि जौगानायनि थाखाय खामानि मावलांगोन। इयुननि जौगानायनि समाजनि गाज्रि आखुफोरखौ बोस्रांनायनि खामानि मावलांगोन। फारसेथिं बिटिआर सुक्तिनि गासैबो दफाफोरखौ सम बादियै मावफुंहोनो थाखाय जेब्लाबो नाजाथाबलांगोन। बे बाथ्राखौ बिथाङा बुंबाय। बेनिफ्राय दङ उदालगुरिनि टंलायाव मोनसे गिथाव जाथाय जे फार्मासियाव मुलि लांनो फैनायावनो खाबु लानानै दुथाङा बुदों बिपुल रामसियारि बिथांखौ आरो बिथाङा देहा फाहामसालियाव रुंसारि जानांगौ जादों होनदों। आरो खौरां मोननाय बादिब्ला बिथांमोनहा हानि सायाव बेले बेजे जानानै बे जाथाया जादों। अदेबानि दायनिगिरिखौ हमनो हायाखै आरो अदेबानि पुलिसा दासिमबो संदानगासिनो दङ होननानै फोरमायदों। बेनिफ्राय दङ एबसुनि बिबानगिरिफोरखौ सोलाय सोल' खालामबाय आरो गोदानै दासिम गोदान दाजानाय आफादाव मा सोर बबे बिबानाव मोनखो बेखौ नोंथांमोना बाहाय फोरमायनानै होनो मोनगोन। बाहाय दङ आफादगिरि हिसाबै दिपेन बर', लेङाइ आफादगिरि हिसाबै खोरोमदाव औवारि, लेङाइ आफादगिरि गुबुन सासेबाव हिसाबै रोमदोन बसुमतारी, गाहाय नेहाथारि हिसाबै दङ खनिन्द्र बसुमतारी, लेङाइ गाहाय नेहाथारि हिसाबै दङ कास्टम बसुमतारी आरो लोगो नेहाथारिफोर हिसाबै दङ रंगिना बरगयारी, निजोम बसुमतारी, बिरदाव बसुमतारी, आनन्द दैमारी आरो बुंथिगिरि हिसाबै दङ जनक उजिर, हारिमु नेहाथारि हिसाबै दिलीप बसुमतारी, सोलोंथाइ नेहाथारि हिसाबै दङ सोमावसार बसुमतारी, लेङाइ सोलोंथाइ नेहाथारि हिसाबै दङ रमिय कुमार ब्रह्म आरो रांगिरि हिसाबै दङ दिनेश ब्रह्म। बेनिफ्राय दङ थांनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव 53थि बोसोरसालिया जथुम्मा जानायाव देंखो मु 1, 2, 3 बादायलायनाय हाबाफारि जादोंमोन आरो बियो जोबनानै थांबाय आरो देरहासारगिरिफोरखौ फोसावनानै होबाय। दा बे हिसाबै बिथांमोना दङ सेथियाव मोनदों नलबारि जिल्लानि थरायना हिमानि बर', नैथियाव दङ क'क्राझार जिल्लानि जांगिला बसुमतारी आरो थामथियाव सनितपुर जिल्लानि प्रमद स्वरगियारि। बिथांमोननिसिम कंग्रेचुलेसन बावहरबाय। दा बेखिनि गासै खौरांखौ नायखांनायनि उनाव नोंथांमोना डिसक्रिपसनाव हाबनो दाबाव। गोजोन्थों।